हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय बोसोर गोदाननि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय बोसोर गोदाननि बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव दायो 2024 मायथाइयाथ' बारलांबायानोसै नै दिनैनिफ्राय 2025 मायथाइ हाबबाय बेखायनो 2024 मायथाइयाव जिबायदि जानानै थांबाय बिनिख्रुइ साबसिन आरो 2025 जाथोंसै बेखौनो उइस खालामनानै नोंथां बयखौबो हेपि निउ इयार 2025 नि स' दायो बोसोर गोदाननि दान्दिसे एसे बेरायना फैनोसै गामियाव नोंथांमोननोबो देखायलांसै बहाबा बेरायनाय जायो नायलांबाय थादों नोंथांमोनाबो ओरै थांसै दसे सेन्टारसिम बेरायना फैनो र' बेरायफैदो नै सेन्टाराव बेरायफैनो र' दसे नैथिं अमा दानदों नै जानुवारिनि माथाम थांबाय नो दिनै अमाया बेहा माथाम बेसेबां थांखो माथामजों 1 कुइन्टल 20 केजि बा 35 केजि थांबाय 1 कुइन्टल 35 केजि मानिनांगोन होनबा दिनै नै जानुवारि 1 तारिखआव देनजारलै बेयाव अमा जाग्राया सेमोन खिन्थु 50 केजि अमाखौ आङो आबैयाव लांनानै बेयाव लांफैनायखौ देनजार मोनो नै माथाम बुरिया थांबाय आरो दै ओरैबो दं मानसिफ्रा नै बेदर लाग्राफ्रा केजि बा 35 केजि थांबाय आरो देग्लाय बिदि आरो थिगानो दं फैबाय थानाय जानुवारि दाननि 9 तारिखै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स दङ जोंहा सनितपुर जिल्लानि बेवहायनो नैबिथिं खामानि मावगासिनो दं ओरै जोंहा आबसुनि खाम्फा बानायगासिनो दङ स' जोंहा बेयो सनितपुर डिस्ट्रिक्टनि जागोन सनितपुर डिस्ट्रिक्ट लोगोसे नर्थ दिकियाजुलि माबानि आनसलिकनि स' बेनो नै ओरै खामानि मावगासिनो बेखौनो दसे नायथिंसै आरो माथो खालामनो जोंहा इयो सनितपुर जिल्ला आबसुनि खालारा जादों जोंहा फैगौ 9, 10 आरो 11 जानुवारि 2025 बे खालाराव जागोन जोंहा जायगाया जादों नर्थ दिकियाजुलि बाटासिपुरनि साहा 3 किल'मिटार एसे भितराव हाबबोनांगौ आरो बाटासिनिफ्राय बेयावनो मोनसे खामफ्राम सेन्टार होननाय दं बे खामफ्राम सेन्टारनि जोंहा सिजुगुरि गुदि फरायसालिनि जोंहा गेलेग्रा फोथाराव जागोन बे मेला ओरैजाय दङ गोजौथिंनि खाम्फाया गोजौआनो ओमफ्राय ओरैबो दङ नै मानसिफ्रा मिस्ट्रिफ्रा गोजौ गाखोना दं ओमफ्राय ओरै खामानि मावगासिनो ओरै खामानि मावगासिनो जाबायानोसै हमना ला कालार होबानो बारा गोबाव गैला मिटिङाबो दसे जायगाखौ नायफैनो र' माबायदि जाना दं माबायदि मा बानायखो थांसै जोंहा जमानो दिनै 1 तारिखनि खामानि गैयाना दिनै वा दिनैलाय आरो खामानि सोलिनो एसे नायना फैनोसै माबायदि जाना दं जायगाफ्रा गेट बानायदों नै गेटआ बेनो जागोन मेन गेट ओमफ्राय बेनो ओइ बे साइनासालि दिनै 1 तारिख ना मानसि फैयाखै दिनै खामानि मावनो नङाबालाय खामानि मावगासिनो दङमोन दिनै आरो अरना थानो लुगैदों नामा ओरैजाय ओइ बे मेन साइनासालि जाबाय ओमफ्राय बेथिं मा थागोन बानायजोब्बासो मिथिसिगोन आरो बहा मा जागोन बै मोनसे नुहुरनाया बे ओंखाम जाग्रा जानांगौ सानदां बेनिफ्राय नैबे मेन साइनासालि ओमफ्राय ओरैजाय मा जागोनथाय न'खौथ' खाना दोनजोबदों मा जागोन आरो जायगायालाय गुवारानो मोजाङानो बैनो सेन्टारा